खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दायो आं नोंथांमोननो निउस आपडेट होनो नागिरदों। आसामाव बिजेपिआ मोन 60टा मासि आवग्रिनानै गासै एलायन्स ग्रुपफोरखौ लानानै गोदानै सरकार दानो थांगासिनो दङ। बेखौनो लानानै दिनै हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि न'खराव गासै देरहालांनाय सोद्रोमाफोरा ज' जादों होनना मिथिनाय जादों। लोगोसेनो गोबांनि गोसोआव सोंनाय फैदों, बे खेबाव रायजोनि चिफ मिनिस्टारा, आसामनि चिफ मिनिस्टारा सोलायगोन नामा? हेमन्त बिश्व शर्मायासो आसामनि चिफ मिनिस्टार जासिगोन नामा? गोबाङा बेखौ सोंलु दिखांदों आरो गोबांनि गोसोआव बे साननाय फैदों। थारैनो सर्बानन्द सन'वालनि जायगायाव हेमन्त बिश्व शर्मायासो चिफ मिनिस्टार जागोन नामा? बेखौ आन्दाज खालामनाय जादों। जियानो जादोला मानो बेखौ उननि समफोराव मिन्थिनो मोनसिगोन। बेनि उनाव दं बिटिसि एबा बिटिआरनिफ्राय देरहासार जानाय एमएलए बिथांमोना जाबाय फारियै हरखाब गोरा ब्रह्म, लरेन्स इस्लारि, गबिन्द चन्द्र बसुमतारि, जयन्त बसुमतारि, लेहराम बर' आरो भुपेन बर'। ओरैजाय बिटिआर एबा बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहालांनाय एमएलएफोरनि गेजेराव खायसे मन्थ्रि बिफानखौ होनाय जागोन, नाथाय साबेसे मोनगोन, सोर मोनगोन बेनि जेबो थिरांथा गैथ'वा। बेखौ सावरायनायनि गेजेरजोंसो जागोन होननानै फोरमायदों। इउपिपिएल दोलोनि राजखान्थियाव गोलाव समनिफ्रायनो नांथाबबोनाय सासे राफोद दैदेनगिरि बिथां इउजि ब्रह्म बिथाङानो माबा नङा माबा मोनसे मन्थ्रि पदखौ मोनगोन होननानै जों आसा खालामनो हायो। बिथाङा जायखिजाया मोनसे मन्थ्रि पदखौ मोनोब्ला जौगानायनि गोबां खामानि मावनो खाबु मोनगोन होननानै गावबो ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों। ओरैजाय बिपिएफनि 3 मन्थ्रिया गाज्रि जेननायनि थाखाय ससियेल मिडियाफोराव जोबोद गोख्रैयै गोसारनायखौ नुनो मोनदों।